खुलुमखा जोंनि जद त्रिपुरा सारकनो जों फायनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों कायसा फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर थाय अंनाय मानिके कोड आ जागाव उद्बोधन खायजाकनाय 4टा समय जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक थांमाननाय जत त्रिपुरा सारकनो जों अर फाय मानजाना बागै कोयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा तंखायनाय ब निजे तंनाय ताई जोंनि अ जागाव कम्पिटिशन तंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तनो ताई जत जोंनि अल त्रिपुरानि नाय तंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजाक नाना बागै जोंनि जा कथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटिओ जों भाइके जासायफाय अबनो फाय जाना बागै खाबाय खुबाय कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों जोंनि त्रिपुरा सारक इन्डिजिनियास रक अ त्रिपुरा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अब जों मानथौरिनानै जायतकनाय जों जत सम्भब हर बायसंगै फालनानै जेस्ता खायनाय वासंबायबो आसुगनो बुसुक मान जों जेस्ता खायनाय हायदि जत त्रिपुरा सारक जोंनि फुड फेस्टिवल नो नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटिओ रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजा बो तंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय अब बागै जों जत नरक फायखान जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय जों नर एनकारेज खायबायदि जोंनि इन्डिजिनियास जों नारना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस अंगला खायमा दङ अब बागै जों नरनो खाबाय खुबाय कय जावो ताइसा सानाय 15-16 अक्ट'बर समय हिंगे 4टानि सिमी नरक जतनो अ समय फाय मानजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फाय जाय जा फायना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नाय माने जों मायाङै जों जागा किसा चिकन ओंखा जों मानिके कोड आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो पहिलानो जोंनि बुबाग्रानो खुलुमबो ताई जोंनि त्रिपुरा हास्टेनि जत बरम गोनां जोत आनि खाजानि दाखुब ताई बुखुब संनो आं खाबाय कैसा दिनै मिडियानि बिसिंथिखाय कयमु फायनाय 14 अक्ट'बर 2023 जोंनि खुमुलुंग कैसा कतर लुकुथुम पान्दा अंनाय मियाखायबा मेगा मास गेदारिं और लुकुथुम पान्दा अब जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमुंनो दुयै पान्दा अंनाय जों फुनुकनानै नायो जों प्रमाण दिनानै नायो जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक त्रिपुरा जग्र जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा राज्यनि थांगै तंनानै ओ त्रिपुरा राज्योआव जों बास खाय तंनानै जोंनि ताय लामा करिखा आबुनि बागैनो फायदि खाजानि ताखौ ताय बुकुसं अब सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै नांगौ आबुनि बागै ओ सानमुंनो जों दिल्लीनि जोंनि दिल्लीआव प्रधानमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री जत मन्त्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक वानसुगै मानानि जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरालेण्ड नि वानसुगै मान दिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फायनानि नांगौ ओ जागाव जों ताबु राजनैतिक खायलाया और जों दफानि जोंनि नांकुक मानि जोंनि हा आबोनासो जों नांग्रावो राजनैतिक उलक खायलायानो जों पहिलानो जोंनि हानाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेक जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबुनि बागै जतनि सुबासु नांगौ खाजानि ताखुब ताय बुकुबजों आबुनि बागै जोंनि अ मेगा मास गेदारिं कैसे प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनासे कानासे जों अर केबो कसा केबो कर्म केबो कखरान हियावो त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ हिनै वानसुगै मानानि जत अ हानि अ हायुंनि बररक
abo o message kotorno जों rinani bagino jottono no a salsa nukhungni nangkukmani samungno yakari phano जों chini nangkukmani puila hangka Greta Thunberg se aboni yagolase tai nukhungni samungu aboni bagai jottono no angkoyo chini o 14 tarigo mega mass gathering ko jottono haye sokpaina bagai 11 tani bisingono जों khumulungo haye chini kanmung tumung bai जों jottono naithotok haye inti prasa thansa kok baksa yapri baksa bubagra bai baksa no bubagra chini buskango जों bubagra ni ungklogo abuk botongu जों bubagra ni bongso dorok ba ne wansu grimanani bagai haji jottono phaibedi hine ang jottono ani khabai ko jawo jottono no khulumbai kha